बेबायदि फुथुला बाहायजानो घन्टाफोर। आंहा ओरैनो मा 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 फानजागासिनो थग्रनजोंहाय खुसि मोनदों। 10 बारनाय खोनादों। दिनै। मा मिथिखो नों होनबा दा? दिनै नोंखौ थैजासे बुगोन आं गथ' मिथिखा मा सुथाय जायखि थैयाबोलै बेफोरबायदि मानसिया। दे सोंगोन। साला गुन्दा साइस साला। नङा, जोंहा बै गामिनि बै दंख', जोंहाबो गामिया थांगोन ना बरनाम जायो जोंहाबो। एसे साननांगौरा। आरो रावबो थांखाया। आरो बे हिनजावखौ दादागिरि नोङो गामि। फेसबुकाव मोनसेबो पस्ट होस्लाबनो हाला नामा आङो नोंसोरजों बेबायदि फुथुला बाहायजानो घन्टाफोर। आंहा ओरैनो मा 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 फानजागासिनो थग्रनजोंहाय खुसि मोनदों। गरम जानायाव गरम जानाय बेबायदि बेबायदि जानला मोनला जानला मोनला जानला मोनला नुसनबाथाय आङो सौख्रुलायजोब गोसो जायोलै रागानो। आरो आंखौल' खालामनो मोनथारबाय नामा नोंसोरो? मालायनि महर फानै फानै डलार जाबाय थाग्रा रागानो साइसनि मानसिलाय बिसोरो। खालामा मोजां खालामखा, मिथिबाय? आंखौ बेबायदि दाखालाम।